जौसिन गेजेरारि फरायसालिया हिराथि मायथाइ फोरबो फालिनायाव नोंथाङाबो बाहागो लानानै मा बुंगोन बे समाव? बेयावथ' मोजांखौ नुबाय बयबो ज' ज' लोगो लालायलायदों आरो गोदोनि बाथ्राखौबो गोसोखाङाब्ला आरो जाय मानसिया जोंनि थाखाय खामानि मावलांदों सेक्रिफाइस खालामलांदों बिसोरखौ गोसोखाङोबा जोंनाव गोदान बोलो फैफिनो बेनो जोंना खामानिया आरो दिनैनिबो बेनो हमनानै लादो जे उदालगुरि हायार सेकेन्डारिया सासे मानसिमोनब्ला बे 75 बोसोर जोरनानै थागौमोन गोबां मानसिखौ बे फोरोंलांगौमोन बे मानसिखौनो जुदि जों सानोबा गंसे हायार सेकेन्डारि स्कुलानो बोसोराव अनलि 100 जन जुदि मानसि माबा दानानै गालांदोंब्लाबो बा 75 बोसोराव बे बेसेबां मानसि दाखो बे अनुस्थाना होमबा बिनि कन्ट्रिबिउसनखौ सानना नायाखै साननायनि मथे बिराद गोबां खोथा बियो गेदेमा खोथा दा बेनो आरो खोथाया फरायसाफोरनिखौथ' बिदिनोसै गोदान पलिसि जायो एडुकेसनफ्राबो जोंनि गोरों गोराफ्रा मा सानो बेजों गोरोबनानै जों थांनांगौ जायो आरोखि आरो इयुननि बाथ्राखौ बुंनो हाया नङा होमबा गोदान पलिसि जायो बिटिसिनि सोलोंथाइ थासारि माने बिटिसिआथ' हारसिं इन्डिपेन्डेन्ट जेबो नङा नेसनेल पलिसिजों सोलिनांगौ नेसनेल पलिसिखौ लानानै आरो स्टेट पलिसि जाबावो बेजों गोरोबनानै जों सोलिनांगौ जायो आरो जा खस्थ' जायो आरो बायनाबो बर' बिजोंखौथ' जों बुंनो थाङोब्ला जों बुंनो सानो बर' बिजोङा दावगागासिनो दङ दा दिनैनि दिनाव माइक्रसफ्टसिम जों सफैबाय नोङो 22टा भाषाखौ नोङो थुब्लानो बर'खौ थुयोब्ला बर' ओंखारबाय इंलिसनिफ्राय नों बर' ओंखारबाय तेलेगुनिफ्राय बर' ओंखारबाय 22टा इन्डियान लेंगुवेजेस एसेबां दङ दा जुदि बर'आव जों बिदि खालामनो हाबायब्ला बेथ' बिराद दावगानाय जों बे माइक्रसफ्ट खालामग्राफोरखौ जेरै बक'आव जोंहा सेसन जागोन जों बिसोरखौ बरायगोन दा बेनिखायनो सम आं बुङो दाथ' बयबो सोलोंनो हासिगोन साख्रि बाख्रिनि खोथा लानानै UPSC फरिखा होनो थाखायबो बर'आ जुदि मोनसे पार्ट माबाब्ला लेंगुवेज मोनसे पेपार दङब्ला बिनि थाखायबो सासे मारुरिबो फनजों भटलायनानै जों बर'खौ बोरै सोलोंनो हानो होननानै जोंनाव सोंहरो आरो दा बे सुबिदा फैबाय फिसा माइक्रसफ्टनि गेजेरजों अब्ला जिखि जाहोननि खार'नानो जायानो बर'आ रायज्लायाबाबो दस्रा रायज्लायबाय थासिगोन ओंखायनो आं सम बुङो बर' मानसिया गासैबो थैजोबब्लाबो बर' रावा थैला सार गुदि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा खमायलांदों बे बेलायाव मा बुङो बेयावथ' जोंहा साननो गोनाङा दङ खिन्थु जों पलिसि खालामफिननांगोन जेनेबा स्कुल खुलिनायावथ' रावबो सोंनानै खालामाखै गावबागाव गोसो खुसि मथ'मोन खिन्थु अनेक स्कुला खालामो बेयाव जाथावगोन ना जाथावा बिदिबो खोथा दंमोन आरो इन्डि मेनटाइम मा खालामबाय इंलिस मिडियामाव थांजोब्बाय दा बिदिनो नाना रोखोम जाहोन लानानै बर' माबाया दा बेखौ साननांगोन जों जुदि बासायनानै लाखिनोब्ला दा बेहाय नों आंखौ दसे होनानै जेबो लाब गैया गारजेन फरायसा रायजो राजाफोर दा गामिनि मानसिया बयबो बर' फोरोङाब्लानो खालि इंलिसल' नांगौ जायोब्ला बयबो इंलिसल' फोरोंखा नोंसिनि अफिसारनि फिसाला इंलिस सोलोंनांगौ नामा जोंनि फिसाला सोलोंनाङा नामा बेबायदिबो दङ दा इंलिसजों माबा फरायनाया माबा मोनसे जाहैसिगोन ओरै सानदों आरो खिन्थु जेब्ला ओरैबायदि सम सफैगोन जे बर' फरायब्लाबो बिदि जानो हायो जों बेखौ खालामनो हायाखैथ' ओंखायनो बिदि जादों जों बेखौ खालामनांगोन आरो बुजिबायना नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6000